Jackfruit recipe today. दिनै जोंहा नै खान्थाल गोथां जानो नागिरदों लोगोफोर फारायगासिनो दं नायलांदो नै भिडिअखौ बरिया जागौ नंलायखायो खान्थाला जोंना बिराद गोथावखा गोथाङाव गोमोलायखादा मोजां फाथायलै बावहाय नै फाथायखांनानै नैबाव आराम सलेद साजायबाय ओमफ्राय जों बेखौ जासिगोन आरो लोगोफोर संख्रि बानलु नै थाइसे दानबावबाय दानगासिनो दंबावो नै थाइसे बेखौ जाजोबगोन जों दे दानद' सलेद बरिया गोमो खानाय बिराद गोथावखालै जोंनि खान्थाला लोगोफोर दा लुबैसै जों बेखौ जानाय जासिगोन लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ बावनो दोनथ'नाय जासिगोन थेंक्स फर वाचिं लाभ इउ लोगोफोर